bye Oliar होनदो दे bye bye Oliar Ginu bye bye Oliar bye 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 ओइ मादै bye bye Oliar दे bye bye Oliar मोनाबायबो bye bye Krishna निउ इयारनि जोंहा बेखौ बुथारनानै दै गुदुङाव सोमनानै खुगासिनो नै लोगोफोर दा जोङो बेखौ सावनानै खाजि खालामनानै गौराङाव लांगोन आरोना लोगोफोर नायदो नै बरियाके फुखाबाय ओमफ्राय नैबाव मासे दंबावो ओमफ्राय नैबाव एन्जर मासे दंबावो नै लोगोफोर एन्जर मासे बे मार गैया हगा बियो गैला नै थैबाय बुथारबाय ओमफ्राय दा नायदो नै लोगोफोर एकदम टेस्टि जाहैनोसै आरोना जोङो सावनानै ओमफ्राय गोजा लांस्रोलायखागोन गोजा गुफुर लांगोन जों नायदो ओमफ्राय नै ओरैजाय सावनोसै अर जरायखाबाय नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांबाय थाबानो जाबाय आंनि मोनसे खोथा लोगोफोर आङो माब्लाबाबो बेबायदि दाउनि गां फुफेराखैमोन आरो सावफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम लोगोफोर दा जोङो मादैजों आंजों माने दै गुदुङाव सोमबाय गां फुबाय ओमफ्राय सावस्रेमबाय आरोना लोगोफोर बेखौ सावनानै जागोन होनना बुंदोंमोन खिन्थु बेखौ सावनानै जानाय नंला माने एवनानैसो लांगोन आरोना नै लोगोफोर दानिया दाउखौथ' सावखांबाय नैबे एन्जरखौ सावबाय आरो मैयानि नोंथांमोना जायफोर सर्ट भिडिअ नुदों सर्ट भिडिअखौ नायदों नोंथांमोना मिथिदों जानांगौ माने बे एन्जरा मोनखानाय एन्जरा माने गलांफिनदों आरोना ओमफ्राय मोननै सानानै दोनदोंमोन थ' नैबे फिसायासो नांदों एन्जर बुंगा आरोना बियो नै दा बेखौबो जाहैनोसै आरोना लास्ट मासनि एन्जर उन्जर गासिबो खानस्रि एम्फौ जाग्रा नालाय जों बर'फ्रा बेखौबो लानानै थांफानोसै आरो नै बोस्रोदबाय जोंबो रोंगौ दे हौवाफोरल' रोङा खामानिखौहाय कबिर आयं गैला नों गौराङाव थांनो मोनला नोंखौ लांफाला दे आयं दे नोंखौ लांफाला दे कबिर एन्जर सावनायखौसो नायगासिनो नै एन्जर सावनायखौसो जोंहा खम सावनानै मोनजादोंहाय गिदिरमोन नालाय ओमफ्राय नै लोगोफोर दाउ ओइ औवा बन नालाय लोगोफोर गोसोम जाजोब्बायहाय नै दा एकदम ब्रासजों मानजिनोसै नोंथांमोना नायलांबाय था बिराद साफाके जागोन आरोना जोङो नै बोरैबा नुथारदोंहाय मा नुनायाव खोमसि गोजोमनो साफा सुफा खालामबाय ओमफ्राय दा गोदाबाय थानोसै हौवा मानसिबो गैया दिनैनि दिनाव ओमफ्राय गोदानोसै आरोना बोलो नांगौहायनो थल' जाखाथारो माथो दाउला ना मा मोनसे बेलाय मैया जानायानो बेनो खोमा आदाराबो इंखुर जानायमोन खोमा थल' गखायो माथो नै बेदरा ओंखारबाय बेबायदिखौ आरोना नैबे थस्लाब जानोबो जिगित ना आं बारा गोबाव जायाखैथ' बेखौ जानाया आं इदि न'आव जायामोन ओइ अर सायफैद' नालाय गोदानायखौ नाया नामा बेलाय फैद' लोगोफोर नै आरामसे गोदानांसिगौल'सै बेखौ सुखाबाय दै साफाजों खननै सुबाय नै सिगाङावबो सुखानाय आरो दाबो खननै सुखाबावबाय साफा सुफा दा बेखौ गोदानोसै जों बरियाके आबैनि बेदर गोदानायखौ नायदों कबिर हा बुलु लोगोफोर दा नै जोङो माने मादैया गोदाबाय आरोना लोगोफोर दा आं मादैखौ माने हेल्प खालामखांबाय दा मादैया गोदाबाय जिहेतु मादैया रोंगौ नालाय थ' आंहाबो गोदाफेरनायनि हेबिट गैया बेखायनो दा मादैया एकदम बिराद मोजाङै गोदादों आरोना लोगोफोर जों गोदाग्रा फोसाबग्रा ओमफ्राय आरो माखासेया संग्रालाय आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै लोगोफोर जि बुरजा ओंखारबाय बेदरा दाउ मानै ओमफ्राय एन्जरखौथ' बेयाव होफादेरला एन्जरखौ सावनानै जागोन आरोना दा नै बेसेबां ओंखारबाय रद' दा बेखौनो जोङो साथाम साब्रै माने गौराङाव जाहैनोसै आरोना साहा लाल साहजों रावबो बिदि बाहायग्राबो गैया नालाय बेखायनो जोङो साहा लाल साहजोंहाय जाहैनोसै आरोना गौराङाव जाबाय जाथारबाय जाब्रेबायसो आयै मनिपुरि सेंग्रा बोलो मेगना नुला नै ओमफ्राय जोनो रोहो आरो अरा जोंना ना कबिर
फाइनालि लोगोफोर जों दा बेदरखौ एवगासिनो ओमफ्राय आङो दा माने लाल साहा होनदोंमोनथ' लाल साहा लानाय जायासै माने एकदम बिराद मोजां पियर गाइखेर दङ थ' गाइखेरनि साहा बानायबाय दा साहायाबो जाखाबाय ओमफ्राय आङो बेखौ लुबाय थानोसै ओमफ्राय जोङो पिकनिकखौ बबेयाव जाहैगोन बेखौनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो मिथिनो मोनगोन आरो अब्ला आङो साहाखौ लुदिनि माने बे थार्मस स्टिलाव लागोन साहाखौहाय ओमफ्राय ओरैबायदि घन जाबायना गाइखेरनि साहा पियर गाइखेर आरो ना एकदम गरम गरम नै आङो थार्मस स्टिलाव होखानोसै नै नायलाय नोंथांमोना फुरा माने इमथि जाखाथारबाय आरो ना खालि जाखाथारबाय लोगोफोर जोब्बाय आरो फिनिश लोगोफोर ओमफ्राय आङो दा गुदुं गुदुं मारिनानै लानोसै गिदिरखा आरो ना बेवहाय जाय जाय साहा लोंगोन एकदम बिराद टेस्टि साहा मोनलोंसिगोन आरो ना ओंखायनो इमथि जाखाबाय एकदम साफा नै मादै रेडि जाबाय स' लोगोफोर रेडि जाखाबाय रेडि जाबाय आरो ना ओमफ्राय जा आब'आ बेदरखौ एवगासिनो मोनथ'वाखै ओमफ्राय दा माने अल इयारखौ बिदाय हरनायजों लोगोसे ड्रेसखौबो माने एकदम अलखौनो गानखाबाय आरो ना आङो ब्लाउसबाबो एकदम अल बिराद मोजां बे ब्लाउसआ माने विन्टारनि थाखाय आरो ना लोगोफोर थ' बेखायनो आङो बेखौ गानबाय ओमफ्राय लोगोसे सुइटार लानोसै ओमफ्राय जोमबायग्रा लानोसै आरो फाइनालि जा रेडि जाबाय नै वाटारबो लाखाबाय साहाबो लाखाबाय ओमफ्राय नै बेवहाय दङ एकदम साहा लोंनो प्लास्टिक बेवहाय दङ जौ लोंनो थाखाय प्लास्टिक खाजि जानो थाखाय खुरै नै दाउ बेदर साटनि दङ आरो ना ओमफ्राय दाहाय जोङो बेखौ साहाजों जाहैगोन मेथाइ आरो ना एकदम नै लोगोफोर मेथाइ लाखाबाय बहुद बरिया लायलाय मेथाइ लाखाजोब्बाय नै लोगोफोर एकदम पेकेट लाखाबाय दा जोङो बेखौ लानानै थांसै हाग्रायावनो जानांसिगोन ओमफ्राय बग्रा गैयाबा बबाव जानो नङा बैफोराव एसे थांसै नामा बबाव जाहैनो दा गैला खोमसिखाय नुलालै आंना जोंहा दासो पिकनिकआ मोनालायबाय जोंना मा बेदर बेलाय आब' औ दाउ बेदर रानगासिनो नै बेलाय नायना बेलाय मा जिनिस आयौ ओइ आद्रासोबाव माइब्रानि गोदै बानजों लोंजागौमोन होनदो बेमार नङामोन स' लोगोफोर नै जोंहा बेदरखौ रानबाय नै बिराद टेस्टि ओमफ्राय दा मा एसे भुटाननि एसे दङ नै लोगोफोर फैनायानो मोनाखादोंमोन नालाय जोंना लोगोफोर अब्लाबो जानानै थांनोसै आरोना जोङो माबेखौ लायो जानोसै नै लोगोफोर मारै आरो ना हलाय दैया गुदुंद्राय जादों नामा थागथिग ना जादो आयं जादो माबा अलियारनि दे अलियारखौ मा होनो बिदाय होनो थाखाय जोङो नै मोनालायबाय आरोना जोंनाबो जानाय लोंनाया आयै जादो गिनु जादो मा होनो अलियारखौ बिदाय हरनायनि जोंहा नै ओरैबायदि टेस्टि बेदर जाबाय नै फिसाजोआ जागासिनो दङ
ओमफ्राय जोंहा दाउ बेदरखौ गोदाजों मादै बिराद मोजां गोदादों एक्सिलेन्ट ओमफ्राय एन्जर बेदरा नैबेयाव दङ एन्जर बेदरा नैबेयाव दङ दे जागासिनो जा मोनालायखाबाय लोगोफोर माने अलियारखौ बिदाय हरनाय नालाय मोनाजासे जानानै थांसै आरो जोंहाबो मोनाबायना दाबायदिसो थानो मोनबावसो आलदाना थानो मोना बिराद थानो मोनबावदों दासिम नै दाना बे खाबावनो लुनोसै ना साया ना दंबावो खाबा नायलाय दङ नैबे दै लानायाव लोंदो माबा सामब्राम फियासाखौलाय मा नैखौ खोबदो कृष्णा ओइ मेथाइ लागायसै जोंहा मेथाइ Must be. Coba. Ada bau deh, otak. Tangan, secara usulan ya. 너 कृष्णाखौ सा लुनो आदजन आइदै खाबाय नै सा लोंसै जा सा बिराद गोथाव जादोंमोन साया Rồi mami giang dừng nó hột đợi. Ai gini? Hili giang dừng nó hột đợi. Azau dừng nó hili à? Ai đây saya mendengar ini nggak? Yung na plastik azau dừng mà. Dah jampi. Yung hột đợi yang deh. Yung sani dừng azau hili mà. Saya gila mat. Lần gì ai? Cứ thao abo saya. Mà đây, saya. Đây, ini kibak ơi, mau kamu kibak dừng. Deh, randeng nih meteran deh sa. Sebenarnya kenapa? Ya, jangan dulu itu. Ini tadi sudah apa? New Year. Ang mari jeng mau satar guman hai. Ini mari jeng mau satar guman gila pasti tarbai. Ya, bukan sudah sudah. Ini kalau kita mau bekerja kan deh. Saya lebih. Nah, bukan sudah. Bye bye Oliar hende deh. Bye bye Oliar. Ginu bye bye Oliar. Bye bye. Bye bye ơi mà đời. Bye bye Oliar deh. Bye bye. Bye bye Oliar. मोनाबायबो bye bye Krishna. थ' लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय नै मनायाव थ्रोब सोबफिनजोब्बाय आरोना जोंना माने फैनायानो एसे लेट जाखादों नालाय खाथिखा जों गौराङावसो फैदों आरोना गौरां पिकनिक स्पटआवसो बयबो थांस्रावजोब्बाय नै बयबो थांस्रावजोब्बाय नायलाय ओरैबायदि पिकनिक जादोंमोन बांसिन जादों लास्ट जाखांदों नाम्बार दे फैदो फाइनालि लोगोफोर जोङो न'आव सफैबाय ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ जायफोर भिडिअखौ जोबजासिम नायदों मानो होनब्ला जोंनि थांनायानो फार्स्टसो जाखादों आरोना लोगोफोर माने जोंना खुनु बिदि टारगेट गैयामोन ओमफ्राय उनाव जाब्रबलाबायनाय आरोना फार्स्टआ जाखादों ओंखारलांबानो ओमफ्राय जोङो माने गौरां पार्कआवथ' थाङाखै गौरां पिकनिक स्पटआव थांदों आरोना लोगोफोर ओरैबायदि मानसि दा बुंसै आरोना मोनाजासिम जादों जोंबो माने दाउ खाजि
ओमफ्राय भुटाननि एसे दंमोन आरोना लोगोफोर जायफोर लोंग्रा लोंबाय ओमफ्राय गाइखेरनि साहा लांखादोंमोन नोंथांमोना नुखादों ओमफ्राय गाइखेरनि साहाजों मेथाइ मिक्स खालामनाय जाबाय लोंबाय ओमफ्राय खाथियावनो मेला जादों जिहेतु दसे हाबनानै फैबाय आरोना ओमफ्राय थाइबानिबो जादोंमोन खेलाया बे दावदै खेलाया आरोना लोगोफोर ओमफ्राय 60टा नाम्बार बा 52टा नाम्बार बेबायदि दङ आरोना लोगोफोर स' दसे गेलेदोंमोन गैया लाखि गैया आरोना लोगोफोर अब्ला अल इयारखौ बिदाय हरनायजों लोगोसे दिनैनि आंनि बे भिडिअखौबो फोजोबनाय जासिगोन बाय बाय